खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 29 जुलाइ 2025 मायथाइ एबा 12 सावन दान 1432 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि, फालांगियारि बिथिङाव थाबथानानै थानाय हाबाफोरा आबुं जानायनि फारसे आवगायगोन। साख्रि नागिरग्राफोरा थाबैनो जाफुंसारनाय मोनगोन। नोंसोरनि गेजेराव माखासेया राङारि हेंथाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। नाथाय नोंथाङा बेफोरजों जुजिनो थाखाय गोदान मावखान्थिफोर बानायनो थाखायबो राहा लागोन। नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन, नाथाय नारसिननायनिफ्राय गोजानाव था। मोजां मोनग्राफोरनि थाखाय गावनि जिउ लोगोरिनि फारसे मोनदांथिफोरखौ फोरमायनो थाखाय बेयो मोनसे मोजां सम। नोंथाङा मोनसे सानस्लाबै खामानिजों सोमोन्दो गोनां दावबायनायाव थांनांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां फिथाइ लाबोगोन आरो बेयो फालांगिजों सोमोन्दो गोनां जानो हागौ। बेजों लोगोसे दिनै मोनसे गोदान फालांगियाव रां थिसननाया नोंथांनि मुलाम्फाखौ 2 गुन खालामनो हागौ। जुदि नोंथाङा हा बायनो सानदों, अब्ला नोंथाङा दिनै बेबादि खालामनो हागोन, मानोना बेयो इयुनाव नोंथांनो मुलाम्फा होनो हागौ। सिगांनि कम्पानियाव नोंथांनि सिगांनि रोंमोनदांथिया नोंथांखौ दिनै मावख'आव मोनसे गोनांथार खामानिखौ फोजोबनायाव मदद होनो हागौ। नोंथांनि बसआ दिनै नोंथांजों जोबोद गोजोनगोन। दिनै नोंथांनि थाखाय बिजिरसालिनि आयदाफोरनिफ्राय गोजानाव थानाया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों मै गाब। मिथुन राशि, दिनै जेसेबां नोंथाङा गुबुनखौ मदद खालामो, नोंथाङा समानै मुलाम्फा जागोन। नोंथांनि साख्रियाव दावगानाय फैगोन। जेब्लानो नोंथाङा थासारिनि सायाव सामलायनो नाजानो हमगोन, नोंथांनि गिनाय गैयैआ गोमोरलांगोन। खैफोद ला आरो सिगांथिं आवगाय। बेबादि सुबुंजों थानो नाजा जाय नोंथांनि मोनदांथिफोरखौ बुजियो आरो नोंथाङा बिसोरखौ बुजियो। गावनि बिमानि खाथियाव खर' गंग्लाय आरो बिनि बोर ला। बांद्राय खर्सा जागोन। फरायसाफोरा जाफुंसारगोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि जाफुंसारनायजों गोजोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। कर्क राशि, नोंथाङा सोलोंथायारि महरै जोबोद जाफुंसारगोन आरो नोंथांनि मुं आरो मुंदांखाया गुवारै गोसारगोन। नोंथाङा मोजां सावस्रिखौ रंजानो हागोन आरो नोंथांनि गावखौ फोथायनायनि थाखोआबो मख'जाथाव बांगोन। जिउ राहायारि आयदायाव नोंथाङा नोंथांनि बैसोगोरा आरो हेफाजाबगिरिफोरनि गोसोखौ समानै बोनो हागोन। बिबानगिरि आरो थाखोनि सुबुंफोरा नोंथांखौ मदद होगोन आरो नोंथाङा मोनसे गोजौ बिबान गोनां मासियाव थिसनजानो हागौ। नोंथांनि आयआ बांगोन आरो नोंथाङा गुवार मुलाम्फाफोरबो मोनगोन। नोंथांनि नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन आरो नोंथांनि गथ'फोरा नोंथांनि थाखाय गोग्गानायनि फुंखा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। सिंह राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद मोजां। गासैबो हाबाफोरखौ नोंथांनि गोसो बायदियै फोजोबनाय जागोन। नोंथांनि बसआ नोंथांनि मोजां साननायजों गोजोननो हागौ आरो नोंथांनो बान्था महरै मोनसे गोनां बेसाद बान्था होनो हागौ। फरायसाफोरा दिनै गावसोरनि फरायनायाव सोलायनाय लाबोनांगोन। नोंथांनि नखरनि जाय जेंनाफोरा नोंथांनि सोमोन्दोखौ गोहोम खोख्लैगासिनो दं, दिनै नोंथांनि पार्टनारनि मददजों सुस्रांजागोन। दिनै नोंथाङा सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनो हागौ जाय इयुनाव नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जानो हागौ। हायोब्ला दिनै दाहार होनाय एबा रां दाहार लानायनिफ्राय गोजानाव था। दिनै हरखाबै नोंथाङा नोंथांनि फालांगियाव राङारि मुलाम्फानि मोनसे खाबु मोननो हागौ।
गुबुननि बाथ्रायाव आखाइ होनाया साबसिन जागोन आरो गोनांथि जायोब्लाल' गावनि बिबुंथिखौ होनाया साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कन्या राशि, दिनै नोंथाङा खामानिनि थाखाय दावबायनांनो हागौ। बबेखानि गोलाव दावबायनाया मेंनाय गोनां जागोन। सोरनिबा फारसे फोथायथि दिन्थिनानै नोंथाङा सुबुंफोरनि गोसोखौ देरहानो हायो। खेबसे जेब्ला नोंथाङा मान आरो सनमान गायसनगोन, अब्ला नोंथाङा जिउनि थाखाय बेनि मुलाम्फाफोरखौ लाबाय थागोन। बादायलु आनजादफोराव मोजां फिथाय मोननो हागोन। नोंथाङा मावख'आव गोदान फालांगियारि थांखिफोरजों मान होजानो हागौ। बे साना थिखादारफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा समाजारि हाबायाव जाफुंसार जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। तुला राशि, दिनै नोंसोरनि माखासेया गावनि फालांगियारि पार्टनार एबा खाथि लोगोजों जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। फालांगिजों सोमोन्दो गोनां दावबायनायफोरा हास्थायनाय फिथाय होनो हायाबो जानो हागौ। बे साना मोनसे गोदान खामानि थिलिआव हाबनो एबा गोदान मावथांखिफोर आरो मावथांखिफोर जागायजेननायनि थाखाय जोबोद मोजां नङा। जुदि माबाफोर रमान्टिक सोमोन्दो दं, अब्ला बिसोरो गाज्रिसिन महर लानो हागौ आरो नोंथांनि गेजेराव माखासेया मानहानि आरो लाजि फोनांजानायनि बोलि जानो हागौ। बे समा आबेगारि महरै दुखुनांथाव जानो हागौ आरो सावस्रिनि थाखाय मोजां नङाबो जानो हागौ। बिसि-फिसाय एबा गथ'फोरनि सावस्रिखौ लानानै जिंगा सिखांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि, नोंनि साना मोजां जागोन। दिनै नोंथाङा दुखु मोननाय सुबुंफोर आरो गाज्रि सोमोन्दोफोरजों गोरोबलायनो नाजागोन। बेयो जानो हागौ दि दुखु मोननाय सुबुंफोरा गनायगोन। बे राशिनि फरायसाफोरा दिनै गावसोरनि जिउ राहानि थाखाय गावसोरनि गुरुजों सुबुरुन लानो हागोन आरो माखासे गोदान फरायफारिफोरनि सोमोन्दै फोरमायथिबो मोननो हागोन। बे राशिनि हाबा जायै सुबुंफोरनि थाखाय दिनै मोनसे सोमोन्दो फैनो हागौ। बेयो जानो हागौ दि जुलिनि थि खालामनो हायो। मोजां मोनग्रा लोगोफोरा दिनै गावनि जिउ लोगोरिनो मोनसे आस्थाम अनथोब होनो हागौ, जाय नोंथांनि सोमोन्दोआव आंगोथिखौ गोख्रों खालामगोन। सावस्रिया दिनै मोजां जागोन। थानसालियाव आलारि बाथि सावनाया नखराव मोनसे गोजोन थासारि सोमजिहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। धनु राशि, दिनैनि साना खुसिजों बुंफबगोन मानोना नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांखौ रंजानो थाखाय गासैबो नाजागोन। दिनै मोनसे गोदान मावथांखि जागायनो थाखाय सासे रोंग'थि गोनां सुबुंनि बोसोन ला। नोंनि पार्टनारआ दिनै नोंनि फारसे सांग्रां जागोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। नोंथाङा नोंथांनि ब्लक खालामनाय रांखौ मोनफिनगोन। मोनसे हास्थायनाय लुबैनाया जाफुंगोन। नोंथाङा जिउआव मोनसे गोदान लामा मोनगोन। नोंथाङा आइजोफोरनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा मोनसे गोजाम लोगोखौ मोनफिननो हागौ, नाथाय बेनि थाखाय नोंथाङा बिनि आगानखौ लानांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। मकर राशि, दावबायनाया बांनो हागौ। नोंथाङा नोंथांनि गोजौसिन मावख'गिरिफोर आरो बिबानगिरिफोरनिफ्राय मदद आरो बान्था मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानिनि जायगायाव बाख्नायजाथाव जागोन, जाय नोंथांनि गोजोनखौ बांहोगोन। राङारि आयदाफोराव गोख्रै रां आर्जिनाय बिथांखिफोर एबा गोसो बोनो हानाय थांखिफोरनिफ्राय गोजानाव थानाया साबसिन। बेयो फैगौ दानफोराव जेंना सोमजिहोनो हागौ। नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव माखासे गोरोन्थि बुजिलायनाया नखरारि आबहावाखौ गाज्रि खालामनो हागौ। जुदि सोरबा थांखि दैखांनो सानथांखि लादोंब्ला, बेयो बेबादि खालामनो थाखाय मोजां सम नङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय साबसिन जागोन।
नोंथांनि गासैबो थालांनाय खामानिफोरा दिनै आबुं जानो हागौ। बेजों लोगोसे नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरा दिनै नोंथांनिफ्राय मोजां मिजिं थिगोन। दिनै नुजानाय खाबुफोरनि सायाव नोजोर हो, मानोना बेयो नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ साबसिन खालामनो हागौ। नोंथाङा मावख'आव लोगोफोरनिफ्राय मदद मोननो हागौ आरो खामानिफोराबो थि समावनो आबुं जागोन। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना खुसिजों बुंफबनाय जागोन आरो नोंथाङा मोनसे गोदान फरायफारियाव मुं थिसननोबो हागौ। फालांगियाव दिनै डिलफोरा नोंथांनि फारसे थागोन। मोजां मोनलायग्रा लोगोफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान जागोन। बेयो सोमोन्दोखौ गोदै खालामनायनि सान। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मीन राशि। दिनै सावस्रिनि बेलायाव नोंनि साना सरासनस्रा जागोन। नोंथाङा सोरखारि मावख'गिरिफोरजों सोमोन्दो लाखिगोन। जुदि नोंथाङा गुबुनखौ मदद खालामगासिनो दं, अब्ला बेबादि खालामनो उदां मोन, नाथाय लुबैनायजों थगायजानो नाङा होनना सांग्रां जा। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे रंजाथाव सान जागोन। नोंथाङा देहायारि गोख्रैथिखौ लाखिगोन। जुदि नोंथाङा दिनै गावनि जुलियारि नखरनि जेंनाफोरखौ गावनि जिउ लोगोरिजों खोन्थायोब्ला मोनसे सुस्रांनाय मोनगोन। नोंथाङा नोंथांनि फिसाफोरनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबो फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।